नांगोलजोंथ' हालौखाला बे नांगोलाथ' देराखाला गावसोरनो बायस्रा बुस्रा जाजोबनानै सोरबा बिजेपि सोरबा इउपिपिएल हाबफैबाय बेनिखायनो आं जेरावबो बुंदों बिपिएफआ दा जेबो गैला फामसार जानाय मारुति जाबाय बिपिएफआ एफा फिसा मिटिंआवबो रायजो राजाफोर लोब लोब फैबाय बेनिखायनो आं सफैनानै सानफिनबाय बे जानालिगाव बाजार बे ओनसोलाव बिपिएफआ दिनै गैला गासिबो बेयाव इउपिपिएल जाजोब्बाय बेखौ नोंथांमोना दिनै फोरमान खालामनानै देखायबाय दा आं बेनि थाखाय नोंथांमोननो जोबोद साबायखर होबाय दा नांगोलनि मानसिफ्रा बिपिएफनि मानसिफ्रा मबाइलखौ बारा नायनो हालानो फेसबुकखौ बारा नायनो हाला दा जोंथ' सानफ्रोमबो फेसबुकखौ नायबाय थायो दा मानो बारा नायनो हाला नोंथांमोननि संकसनिफ्राय ओरै बिटिआरनि सिमा जिंनिफ्राय सानजाहा माजबादसिम उदालगुरि माजबादसिम फेसबुकआव नायबाथाय खालि इउपिपिएल खालि इउपिपिएल खालि इउपिपिएल खालि इउपिपिएल दा बेखायनो धोद मा इउपिपिएल जाजोबखौ नायलालांनानै बिपिएफनि मानसिफ्रा फेसबुक नायनायखौ दोनबाय रायजोफोर जेरावबो दिनै इउपिपिएल दा 40टा समस्तियाव जेरैबो इउपिपिएलनि बार बिटिआरत 35 लक्ष जनसाधारण আছে बिटिआरआव 35 लाख सुबुं अनजिमा दं 35 लक्ष जनसाधाৰণৰ ভিতৰত 5 लाखे ভোটাৰ লিষ্টত নাই সৰু সৰু ল'ৰা ছোৱালী 30 লাখে ভোটাৰ লিষ্টত আছে 30 লক্ষ জনসাধাৰণৰ ভিতৰত বৰ্তমান 15 লাখ জনসাধাৰণে ইউপিপিএলৰ সদস্য হৈ গ'ল এই কাৰণে বিটিআরত सबसे আটাইতকৈ শক্তিশালী राजनीतिक दल हल इउपिपिएल दा बिटिआरआव 35 लाख सुबुं अनजिमा दङ बेनि गेजेराव 5 लाखा भोटार लिस्टआव गैया 30 लाखा भोटार लिस्टआव दङ 30 लाख सुबुं अनजिमानि गेजेराव 15 लाखानो इउपिपिएलनि सोद्रोमा जाबाय बेखायनो बिटिआरनि सबसे गोहोगोरासिन राजनीतिक हान्जाया जाबाय इउपिपिएल दा बेखायनो फेसबुकआव ओंखारखाबाय पेपाराव ओंखारखाबाय टिभि मिडियायाव ओंखारखाबाय 12 तारिख डिसेम्बर खालि भट सानगोन 12 तारिख डिसेम्बराव भट सानबा थिक सानसुनि 12टायाव टिभियाव निउसाव ओरैबायदिल' ओंखारसिगोन ब्रेकिं निउसाव अहा 12 तारिख डिसेम्बरत भट गणना हब সেইদিনা 12টা বজাত নিউজত ওলাব কেবল নিউজত ওলাব ব্রেকিং নিউজত ওলাব যে প্রমোদ বড়োৰ নেতৃত্বত ইউপিপিএল সরকার গঠন কৰিবলৈ আগবাঢ়ি আছে बे खौराङाल' ओंखारसिगोन दा बेनिखायनो इउपिपिएलनि मिटिंआव हौवाफोरनिख्रुइ आइजोफ्रा बांसिन जाग्रा जाबाय जेरावबो दाखालि गसाइगावआव गेदारिं जादों सुबुं गौमा जादों बेयावबो आइजोफ्रा बांसिन क'क्राझाराव जादों बेयावबो आइजोफ्रा बांसिन बिजिनियाव जादों बेयावबो आइजोफ्रा बांसिन काजलगाव जादों बेयावबो आइजोफ्रा बांसिन दा आं बेखायनो बुंदों जेरावबो जों मेघालयनि खासि गार'फोरखौसो खोनायोमोन खासिफ्रा गार'फ्रा मा होनो हटेल होबाबो बिजनेस खालामबाबो फैसा मालिका हिनजावफोरसो जायो बाक्सुनि साबिया हिनजावफोरनाव थायो दा आं बेखायनो सानदों इउपिपिएलआ सरकार दाबा इउपिपिएलनि मालिकफ्रा हिनजावफ्रा जादो बिथांमोना जादो आरो मालिक जानोब्ला बेखायनो गासिबो आइजोफ्रा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होदो दामोना आइजोफोरखौ खावलायजोबदों आं दामोनखौ खावलायबाय
যে 17টা বছর আমাক যদি বঞ্চনাই কৰি আছে তেনেহলে বিপিএফৰ ভোট দিয়াৰ কি যুক্তি আছে আমি নাঙ্গলত কিয় ভোট দিম তেনেহলে আমি কি বিচাৰিছে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে প্ৰমোদ বড়ো সরকার আমি বিচাৰিছে তো হেতুৱে আমার উদ্দেশ্য সেলফ হেল্প গ্রুপত পইচা দিয়া নাই কেবল আমাক বঞ্চনা কৰিছে এই জমদুৱাৰ সমষ্টিত আমার ক্যান্ডিডেট জিরণ বসুমতাৰী জিকিবই কেনেকে জিকিব মই আপোনালোকক অংকটো দি আছো কেনেকে জিকিব মই অংকটো দি আছো এই জমদুৱাৰ সমষ্টিত জমদুৱাৰ সমষ্টিত ৪৫,০০০ ভোটাৰ আছে ৪৫,০০০ ইয়াৰ ভিতৰত ১৫,০০০ বড়ো ১২,০০০ আদিবাসী মুসলিম ৩,০০০ রাজবংশী ৩,০০০ রাপা ৩,০০০ বেঙ্গলি ৯০০ আর অন্যান্য টোটাল ৪৫,০০০ ৪৫,০০০ ভিতৰত 80% হে ফল হব সম্পূর্ণ ফল নহব রাইজ সকল আপোনালোকে বিশ্বাস কৰে না নকৰে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ এজন সদস্য হিচাপে আপোনালোকৰ মই লিখি থৈ যাম আজি তাৰিখত বড়ো ভোট 85 পৰা 90% হেক্টাৰত ছবিত ভোট দিবলৈ বড়ো মানুহ সাজু হৈ আছে 80% by 90% বড়ো মানুষ বা ইউপিপিএল नो ट्रेक्टरनि सावगारियाव भोट होनो थियारि जाबाय 10 तारिखखौसो नेनानै दं 80-90% বড়ো মানুহে ইউপিপিএলত ভোট দিব আৰু 12,০০০ আদিবাসী ভোটাৰ আপোনালোকে যদি সঁচাকৈ জিৰণ বসুমতাৰী কিছু পাৰ্চেণ্ট পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত প্ৰমোদ বড়ো সরকারের স্বার্থত ট্রেক্টরের ছবি যদি ভোট দিয়ে আজি আমি ঘোষণা করিম আমার ক্যান্ডিডেট জিরণ বসুমতাৰী জয় হল আমি ঘোষণা করিব তো কেনেকে জিকিব আমার জিরণ বসুমতাৰী যোৱা 5টা বছৰতো আমার এমসিএলএ সেই সময়ৰ ইউপিপিএল নাছিল সেই সময়ৰ পিসিডিআর আছিল পিসিডিআৰৰ সময়ৰ আমাৰ ক্যান্ডিডেট জিৰণ বসুমতাৰী কাক ভোট লৈ জিকি গল এই 15,০০০ বড় ভোট লৈ জিকি গৈছিল আর যোৱা নাই 15,০০০ বড় ভোট লৈ জিকি গল তার আইজোফोर बै समाव जोंना एनडिबि बिदा फंबायनि हाथियारनि दावहा दंमोनखाय जों एबसु जयेन्ट एक्सन जयैनो बड'लेण्ड बिनायनि आन्दोलन दंमोनखाय गुबुन गुबुन हारिफ्रा जोंनो भोट होआमोन एसे एनैल' होयोमोन जायगा जायगा लानानै जिरণ बसुमतारी एक बर'नि भोट लानानै देरहालांबाय दा बर'नि भोट लानानै देरहाबायबा बिटिआर सुक्ति जानायनि उनाव जाय बर' मानसिफ्रा नांगोलनो भोट होयोमोन जाय बर' मानसिफ्रा बिपिएफनो भोट होयोमोन बे नांगोलनो भोट होग्रा बर' मानसिफ्रा सानफा आर'नाइ गाननानै इउपिपिएल जयेन जादोंना जायाखै जादोंना जायाखै दानबा बर' मानसिफ्रा इउपिपिएलनो भोट होग्राया थांनाय 5 बोसोरनि आगोल पिसिडिआर निख्रुइ बांसिनना बांसिनाखै होनबालाय दा बांसिनबाय आरो যোৱা 5টা বছৰ আগত আমাৰ এই অঞ্চলত কিছুমান ৰাজনীতিক সমস্যা থকাৰ কাৰণে আমাৰ আদিবাসী ভাইসকলে পিচিডিআৰত ভোট দিয়া নাছিল কতবা কিছু ভোট দিছিল আমার মুসলিম বেঙ্গলি ভাইসকলে ভোট দিয়া নাছিল জায়গা জায়গা কিছু ভোট দিছিল আমার রাভা ভাইসকলে কতবা দিছিল কিন্তু কিছুমান জায়গা দিয়া নাছিল এতিয়া বিটিআর চুক্তি হোৱাৰ পিছত প্ৰমোদ বড়ো আহ্বান কৰিছে যে এতিয়া এনডিবিৰ সশস্ত্ৰ আন্দোলন নাই এতিয়া নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ বদলেনৰ আন্দোলন নাই
বিটিআর চুক্তি হৈ গ'ল বিটিআৰত বাসিন্দা সকলো জাতি জনগোষ্ঠীক প্ৰমোদ বড়ো আহ্বান কৰিছে আপোনালোকে আগবাঢ়ি আহক আমি এই অঞ্চলত শান্তি ঘূৰাই আনিব লাগিব শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগিব আৰু বিটিআৰ আমি উন্নতি কৰিব লাগিব এই আহ্বানক সন্মান জনাই আজি আদিবাসীসকলে আগবাঢ়ি আহিছে মুছলমান ভাইসকলে আগবাঢ়ি আহিছে বেংগলী ভাইসকলে আগবাঢ়ি আহিছে ৰাভা ভাইসকলে আগবাঢ়ি আহিছে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ইউপিপিএল আহি গ'ল দান मोनबा जों गुबुन हारिफोरनिबो भट मोनसिगोन होनबा बेयावबो दाजाबबाय जोंना इउपिपिएलआ दंखायोआनोखा जे मानोबेलाखि इउपिपिएलत भट दिছে পিচিডিআর সময়ত ভট দিছে বাহাল আছে আৰু বিপিএফৰ পৰা নাংগলৰ পৰা বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ পিছত বহুত বড় মানুহে আৰণাই পিন্ধি পেলাই ইউপিপিএলত যোগদান কৰিলে আৰু 3 নম্বৰত যে অনাবড় ভাইসকলে কিছুমান ৰাজনীতিক সমস্যা থকাৰ কাৰণে ভোট দিয়া নাছিল এতিয়া বিটিআৰ চুক্তি হোৱাৰ পিছত তেখেতসকলে পৰিৱৰ্তনৰ স্বাৰ্থত ইউপিপিএলত ভোট দিবলৈ সাজু হৈ আছে তেনেহ'লে আমি ভোট পাম ইউপিপিএলৰ পৰা আমি ভোট পাম বিপিএফৰ পৰা আমি ভোট পাম অনাবড় ভাইসকলৰ পৰা আগত হেনেকে পোৱা নাছিল তিনিটা ভাগত আমি ভোট পাম সেইকাৰণে মই ক'ব বিচাৰিছো আজিৰ তাৰিখত যদি ভোট গ্ৰহণ হয় আমাৰ জিৰণ বসুমতাৰী জয় হোৱাটো 100% চিয়ৰ এইটো হৈ গ'ল আচ্ছা অংকটা মিলিছে না মিলা নাই মই কোৱাটো বুজি পাইছে না পৰে মই অংক কোৱাটো বুজিদोंने आं बुंनायखौ दा जों बारायबाय भट होग्राफ्रा सिगाङाव जों गोजाजोंनो देरहादोंमोन दा मोननै फैदेरबाय बिपिएफनि फैदेरबाय गुबुन हारिफोर फैदेरबाय होनबा जों बोरै जेनगोन दा दा बेनिखायनो आं जेरावबो खावलायदों रायजोफ्रा जेननाय पार्टिजों थानोना देरहानाय पार्टिजों थानो गावनि न'आव माबा नांगोलनि फ्लेग थुनानै लादों आं बुंदों मोनसेया फैनोबा फैखादो इउपिपिएलनि दरजाया खुला नङाबा जोंनाबो बिराद गोरा दं इउपिपिएलआव बिसोरखौ नांलालै बिसोर आन्दोलनाव थाङाखै होनलाबायो नङा होमबा आरोबाव मोनसेया जोंहा बोरैबाबा मोजांबो जागारदों फ्लेग थुनानै लाबाय नालाय बे गामियाव न'खर बेसे नांगोल दङबो साननो मोजां जागारलायबाय जोंहा नंगौना नङा दा बेबो लाब जादोंलाय जोंहा दा फैनो गोसोब्ला जिरन बसुमतारिया जितु देरहानायनि लामायावनो दंखायो इउपिपिएलआ जितु सरकारानो दाखागोन बेनिखायनो फ्लेग थुना लालायलायालाबानो फैनो थाखायसो आं खावलायदों दा बिपिएफआ मा जादों बिपिएफनो जों माबोरै भट होनो बिपिएफनि वार्किं प्रेसिडेन्ट खेबथाम रायजो सभानि एमपि जानाय बिश्वजित दैमारिया बिपिएफखौ नागारनानै बिजेपिआव थांबाय मा बुंलांदों बिथाङालाय जाय बिपिएफआ बर' कसारी वेलफेयार काउन्सिल जाजानो बायो जाय बिपिएफआ सनितपुर बिश्वनाथखौ बिटिआरआव हाबजानो बायो जाय बिपिएफआव बर' जाथि दानायनि जेबो एजेन्डा गैया बे बिपिएफआव थानानै आं बोरै खामानि मावनो बेखायनो आं ओंखारबोबाय होननानै बुंलांबाय दा होनबा आं बुंबाथ' दाय जागौमोन सोरबा बसुमतारिया बिपिएफनि इउथ सेलनि सेक्रेटारिमोन जेनेरेल सेक्रेटारिमोन रिजाइन होनानै ओंखारलांबाय जेरावबो हाबथ'वाखै बहा हाबगोन जों मिथिथ'वा खेबनै एमएलए जानाय हेमेन्द्रनाथ ब्रह्मआ बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबफैबाय खेबथाम एमएलए जानाय खरेन बसुमतारिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबफैबाय खेबनै एमसिएलए जानाय लबेन बसुमतारिया बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाबफैबाय आरो बे सावरायग्रामोननि गोरोन्थिखौ बुजिनो हानानै बे चिरेन बर'मोननि गोरोन्थिखौ बुजिनो हानानै बे अनजालि दैमारिमोननि गोरोन्थिखौ बुजिनो हानानै बे हाग्रामानि थगायबाय थानायखौ हमनो हानानै जोंना चिरेन गट एनडिपिनि बिदा फंबायफोर सावरायग्रा गट एनडिपिनि बिदा फंबायफोर रन्जन गट एनडिपिनि बिदा फंबायफ्रा साफा इउपिपिएलआव हाबफैजोब्बाय अखा हादैमोनाबो फैबाय आरो मैया सालबारियाव सावरायग्रा गटनि फाइनान्स सेक्रेटारि मा नाम मोनलाय बिथांनि दैदेननायाव सावरायग्रा गट एनडिपिनि 1000 जन मैया सालबारियाव इउपिपिएलआव हाबफैबाय सासे सानै नङा
1000 जन फाइनान्स सेक्रेटारिनि दैदेननायाव इउपिपिएल आव हाबफैबाय गोदो भुटान अपारेशननि आगोल आरो उन जोंना एनडिपिनि बिदा फंबायफ्रा सरकारनि खाथियाव सारेन्डार जादों बिथांमोना सारेन्डार एसोसिएशन दं बे सारेन्डार एसोसिएशननि बिबानगिरिफ्राबो बिसिना ओरैबावसोलाय हारसिं नंबावा बिजिखौबो लोगोआव लाना फैफानानै इउपिपिएल आव हाबफैबाय दिनैहाय गोबां सारेन्डार एनडिपिआ बिएसइउनि दैदेनगिरिफोर बिएसइउनि दैदेनगिरि मावथिफ्रा दिनै गोबाङानो इउपिपिएल आव हाबफैबाय द' बिनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बे नांगोलजोंथ' हालौखाला बे नांगोलाथ' देराखाला गावसोरनो बायस्रा बुस्रा जाजोबनानै सोरबा बिजेपि सोरबा इउपिपिएल आव हाबफैबाय बेनिखायनो आं जेरावबो बुंदों बिपिएफआ दा जेबो गैला फामसार जानाय मारुति जाबाय बिपिएफजों जेबो खामानि जाला বিপিএফ এতিয়া কাম নাই আমি তো রেজেক্ট করিছে বিপিএফক রেজেক্ট করিছে কেনেকে রেজেক্ট করিছে বিশ্বজিৎ दैमारी বিপিএফ এৰি পেলাই বিজেপি গুচি গল ইমানুৱেল মুছাহাৰী বিপিএফ এৰি পেলাই বিজেপি গুচি গল দুইবাৰ তিনিবাৰ এমএলএ হোৱা লিডাৰ বিলাকে এক্স এমএলএ বিলাকে ইউপিপিএল আহি গল বহুত এনডিপি নেতা কৰ্মী বিলাকে ইউপিপিএল আহি গল তার কারণে বিপিএফ को যদি রেজেক্ট করিছে এই বিপিএফ ইলেকশন জিকাটো বাদ দিও রাইসকল হাগ্রামা দুটা সমষ্টিত প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছে দেবৰগাঁও সমষ্টি আৰু কচুগাঁও সমষ্টি এই দুটা সমষ্টিতে হাগ্রামা হাৰি যাৱাটো খাটাং হৈ গল হাগ্রামায়া मोननै সমষ্টিয়াবো জেনগন এই কারণে মই মিটিংত কৈছে বিপিএফ এতিয়া একো নাই फामसार हुआ मारुति बिपिएफआ जेबो गैला दा दानबा बे हानजानो जों बोरै फरायगोन आं बुंनाया राजनीतिक भाषण नङा दिनै बास्तब सावरायग्राया मा बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव सावरायग्रा आमार चिराङाव 13 नाम्बार समष्टि केन्डिडेट बिपिएफ साংবাদিকफ्रा सोंदोंमोन जे नोंथाङा फैगौ बिसायख'थियाव सोरखौ सरकार दागोन होननानै सानो दानबा सावरायग्राया बुंबाय इलेक्शनाथ' 4 तारिख एप्रिलाव जानो गोनांमोन कर'ना भाइरासनि थाखाय जानो हायाखिसै दा किन्तु इलेक्शनखौ गोबाव खालामनाया सरकारनि टेकनिक दं आरो बे सरकारनि टेकनिकआ जाबाय इउपिपिएल खौ सरकाराव लाबोनोनो इलेक्शनखौ थाब खुङासै होननानै बुंबाय दा आं मिथियामोन दा जोंना बिथांमोनासो मिथिबायमोन नामा इउपिपिएलआ सरकाराव फैगोन होननानै आं मिथिथ'वामोन किन्तु बिपिएफनि केन्डिडेट सावरायग्रायानो खिन्थाबाय मालाय इउपिपिएलआ सरकाराव फैसिगोन नोंथांमोन साबायखर बेनि थाखाय सावरायग्रानो इउपिपिएलआ सरकाराव फैसिगोन नालाय आरो रन्जन गटनि सासे दैदेनगिरि एनडिपिनि हारिमु बे हारिमुआ नोंथांमोनसिम फैदोंना फैयाखै जोंथिं थांनानै बुंदों फैदोंना नोंथांमोननिथिंबो बिथाङा बुंबाय बे इउपिपिएलआ परिबर्तन सरकार खालामनो नागिरदों इउपिपिएलआ सोलायनायनि सरकार खालामनो नागिरदों बे बिपिएफनि गेसावफोरखौ लाजोबनानै बोरै सोलायनाय सरकार लाबोनो होननानै बुंदों दा आं मिथियामोनलै बिपिएफआव गेसाव मानसि दं होननानै बिथांमोना मिथिना मिथिया आं मिथियामोन किन्तु हारिमुआ खिन्थानानै होबाय बिपिएफनि गेसावासो इउपिपिएलआव हाबफैदों बिथांमोनाबो साबायखर बिपिएफआव गेसाव लिडारफोर दं होननानै खिन्थानायनि थाखाय साबायखर होबाय दा जों सानदों इउपिपिएलआ बेखायनो मटर साइकेल फाहामनाय बायदि कम्पिउटार नष्ट जानायखौ फाहामनाय बायदि मबाइल नष्ट जानायखौ फाहामनाय बायदि बिपिएफनिफ्राय फैनाय बे गेसावखौ जों मानसि मोजां खालामफिनजोबगोन रायजो राजा नोंथांमोन जों थिग खालामफिनजोबगोन दानबा दिनै सरकारा जे इउपिपिएलनि फैगोन बेखौ गावसिनि हान्जायाबो मिथिखाबाय आरो हाग्रामानाव सोंदोंमोन खौरांगिरिफ्रा बिश्वजित दैमारिया बिजेपिआव थांबाय नों सोरखौ लानानै खामानि मावबावगोन इमानुवेल मुसाहारिया बिजेपिआव थांबाय नों सोरखौ लानानै खामानि मावबावगोन खर' खुरनानै बुंबाय ओइटा एख' नहय होनना बुंबाय आरो जाबोलै गय আছে सन्दी बसुमतारी आरो जाबोलै गय আছে बिजित गोरा बसुमतारी होनबाय सन्दियाबो बिपिएफ बिजित गोरायाबो बिपिएफ
जोंथ' मिथियामोन हाग्रामाया गावनो खिन्थाबाय बिजित आरो सन्दिमोनाबो बिजेपियाव थांगासिनो दं गैला दा होनबा बिपिआव सोर दं बिपिआव सोर दंबावो बिपिआव जेबो गैला दा बेनिखायनो दिनैसिमबो साननो हायाखैबा 10 दिन सम दंबावो 10 दिननि समनि गेजेराव जेसेबां बिपिआव दिनैसिमबो दं नागारनानै फैजोबदो हिमन्त बिश्व शर्मायानो बुंबाय नांगोला सरकार दानायाथ' देरहानायाथ' बाददों 100 बोसोरनि उनाव बिपिएफखौ नायनो थाखाय मिउजियामावसो दोननांसिगोन होननानै बुंलांबाय नङा बुंदोंना बुङाखै